हेलो फरायसाफोर आं बे भिडियोआव क्लास 10 नि मैथ्स एक्सरसाइज 3.3 नि आङो क्वेश्चन नंबर 4 5 6 खौ सल्व खालामगोन सो बे रोमान 4 5 आरो 6 खौ नाय सो आङो गिबियावनो रोमान 4 खौ बानायग्रोनि सो जोंनिया रोमान 4 दङ मा 0.2x plus 0.3y is equal to 1.3. Second dong na 0.4x plus 0.5y is equal to 2.3. So tanaba bedingnya dong होनाय समानथाय बेनिफ्राय आं मा खालामगोन बेवहाय सलुशन लिरनोसै स बेवहाय जोंना मा जागोन बेवहाय 0.2x plus 0.3y is equal to 1.3 बेखौ आङो होनानै लागोन समानथाय नम्बर 1 आरो 0.4x plus 0.5y खौ होनानै लागोन आङो बेवहाय दङ जोंना मा 2.3 बेखौ आं होनानै लागोन समानथाय नम्बर 2 सो जोंना मा जाखो समानथाय नम्बर 1 आरो समानथाय नम्बर 2 आङो मोननै समानथाय दिहुननानै लाबाय सो बे समानथाय मोननैनिफ्राय आङो जायखिजाया मोनसे समानथायनिफ्राय से बा 2 निफ्राय आङो मा खालामगोन x एबा y नि मानखौ आङो दिहुननानै लाग्रोथ'गोन सो दानोबा आङो मा खालामगोन समानथाय नम्बर 1 निफ्रायनो आङो मा खालामसै x बा y नि मानखौ दिहुननानै लाग्रोथ'नोसै दानोबा नाय समानथाय नम्बर 1 आव जोंना दङ मा 0.2x plus 0.3y is equal to 1.3 बे जाबाय जोंना मा समानथाय नम्बर 1 बेनिफ्राय मा खालामगोन आङो y नि मानखौ दिहुनगोन नालाय आङो सो y नि मानखौ सिगांथिंजाय लाखिगोन आरो x नि मानखौ आङो उनथिंजाय हरगोन थामहिनबा बे मोनसे बिदाखौ आङो उनथिंजाय हरनोसै सो अब्ला जों मा थागोन बेवहाय 0.3y थागोन आरो बेवहाय 1.3 माइनास 0.2x जाहैसिगोन समानथायनि उनथिंजाय थाङोब्ला सो मानोना बेवहाय जोंना प्लास दङमोन सो बेवहाय प्लास थानाया बिथिंजाय थाङोब्ला मा जोंनिया माइनास जायो ओके सो आरो जोंनो जाहाथे जोंनो y नि समान नांगौ सो 0.3 खौ आं मा खालामगोन समानथिनि उनथिंजाय हरगोन हरोब्ला आंनिया मा जागोन बेवहाय y is equal to 1.3 minus 0.2x बेनिफ्राय बे मा जागोन 0.3 आ गाहायाव फैगोन मानोना जोंना x बा y जों जायखिजाया अनजिमाया जुदि सानजाबनानै थाफायोब्ला बेदिना मा जागोन समानथिनि उनथिंजाय थाङोब्ला बे मा जायो राननाय जाहैयो ओके सो दानोबा बेखौ आं मा खालामगोन बेखौ आङो समानथाय नम्बर 3 होनानै लानोसै दानिया ओमफ्राय मा खालामगोन आङो बे y नि मान मोननायखौ मा खालामगोन समानथाय नम्बर बे 2 आव फज'नानै होगोन अबायहाय बे 2 नि y नि जायगायाव फज'नानै होगोन आं सो बेयाव मा लिरगोन आङो y नि मानखौ 2 आव फज'स्लायनानै मोनो y नि मानखौ मा खालामगोन आङो 2 आव फज'स्लायनानै मोनगोन दानाबा नाय समानथाय नम्बर 2 आव जोंना दङ मा 0.4x plus 0.5y is equal to 2.3 दिना मा दङ बिदि दङ सो दानाबा बेवहाय आङो मा खालामगोन नाय बे y नि जायगायाव आङो बेखौ फज'गोन बे y नि जायगायाव आङो नैखिनि मानखौ फज'स्लायनो हागोन सो बेवहाय जोंना दङ 0.4x बिनि थासिगोन प्लास 0.5 सो y नि जायगायाव माखौ फज'गोन नैखिना अनजिमाखौ मानखौ फज'नो हागोन आं सो बेवहाय जों मा जागोन y नि जायगायाव 1.3 minus 0.2x by 0.3 जाहैबाय is equal to 2.3 दानिया नाय दानिया मा खालामगोन जुदि जोङो गाहायनि अनजिमाजों जुदि दानलायनो हायोबा दानलायनो हायाबा जोङो बेखौ बिजों आरो बेखौ बिजों सानजाबनानै होगोन सो दानोबा नाय 0.4x बिदि थासिगोन प्लास दानोबा 0.5 खौ 1.3 जों सानजाबोब्ला मा जायो बिथिंजाय नाय सानजाबनायखौ बोरैहाय सानजाबगोन आङो 1.3 आरो 0.5 दङ सो नोंसोरो 0 खौ सानजाबनो गोनां दरकार गैया जों मा खालाम अनजिमाखौ सानजाबना होयोब्लानो जाबाय 0 नि अनगायै जोंना मा दङ 3 सानजाब 5 15 नि 5 सानजाब 3 15 नि 5 आखर 1 5 सानजाब 1 5 बिदि 65 जाबाय सो जोंनिया मोनबेसे अनजिमानि सिगां दशमिक दङ बे मोनसे आरो बे मोनसे थामहिनबा मोननै अनजिमानि सिगां मा दङ जोंना दशमिक दङ सो बेखायनो मोननै अनजिमानि सिगां मा खालामगोन
दशमिकखौ लागायगोन स' बेवहाय जों मा जागोन अब्ला बेखौ आरो बिजों सानजाबोब्ला जों मा जागोन 6.65 थामहिनबा 0 आगोलाव होनो हायो जेबो अरजाया बेयो दङब्लाबो गैयाब्लाबो स' दाना बानाय बेहाय जों बेहाय प्लास दङ बेहाय माइनास दङ प्लास माइनास माइनास जागोन आरो 0.5 आरो 0. माजों 2 जों जोङो सानजाबनांगौ थामहिनबा बेजों बेखौ सानजाबनांगौ स' बेखौ सानजाबोब्ला जों मा जागोन 2 सानजाबबा डाइरेक्ट मा जागोन 10 जाखागोन अके स' बेखौ जों मा खालामगोन 10 अब्ला जों मा मोनगोन याव 10 मोनबाय हमना ला स' जेनेबा बेहायथ' लाथिख' जोंनिया न' लाथिख'खौ जोङो लिरनो गोनां दरखार गैला स' ओमफ्राय नाय जोंनियाव 2जों आरो 5जों बे 5 आरो 2नि आगोलाव जों मा दङ दशमिक दङ स' मोनसे आरो मोननै अनजिमानि सिगां दशमिक दङ अब्ला जों मा जागोन मोनसे मोननै सिगां दशमिक जोङो अब्ला जों मा जागोन 0.1 0 लिरनाय लिरोबा 0खौ लिराबाबो जायो जेबो नङा थेवब्ला आं होबाय बेवहाय बेवहाय मा दं x दं x जाबाय ओमफ्राय बेनि गाहायाव जोंना दङ मा 0.3 = 2.3 थाहैसिगोन ओमफ्राय नाय दानाबा जों मा जाखो बे मोनसे अनजिमा जाबाय आरो बे मोनसे जोंनिया मा अनजिमा जाबाय स' बेखिनि मोनसे अनजिमाया जोङो मा जागोन बेखिनि मोनसे अनजिमाया जोङो नैबेजों जोंना दाजाबनाय दङ दाजाबदोंब्ला बेवहाय जोंहा बोखावनो दङ बेवहाय जोंहा मा गैया बोखावनो गैयाब्लाबो जोंना मा जायो मोनफ्रोम अनजिमानि सिगां जोङो से थायो जों मिथिखायो स' जों मा खालामगोन बे मोननै अनजिमानि जों मा खालामगोन दुसरासो लागोन अके स' अब्ला जों मा खालामगोन बेवहाय बे 0.3 आरो 1नि दुसरासो लायोब्ला जों मा मोनगोन 0.3 आनो जाहैगोन 0.3 खौ जुदि 1 रानोब्ला बेयाव मा थांगोन 0.3 आनो थांगोन स' 0.3 जों आरो 0.4 सानजाबोब्ला जोंहा मा जागोन याव खनसे नाय 0.3 सानजाब 0.4x बेखौ लिरनानै ला जेबो नङा प्लास बेखौ आरो 0.3 खौ 0.3 रानना होयोब्ला 1 थांगोन स' 1 जों जोङो बेखौ सानजाबोब्ला जोङो बेखिनिखौनो मोनगोन स' बेयाव जोंना मा दङ 0.65 माइनास 0.10x = 2.3 बेखौ 0.3 आरो 0.4 सानजाबनानै मा जागोन 0.3 0.4 सानजाब 4 सानजाब 3 जोंना मा जायो 12 होमब्ला 12 जायोब्ला जोंना बिदि लाथिख'जों जों सानजाबनो गोनां दरखार गैला खुनु गोनांथि गैया स' दाना बानाय मोनसे आरो मोनसे न' मोननैनि सिगां जोंना मा दं दशमिक दङ स' मोनसे मोननैनि सिगां जों दशमिक होगोन स' बे जाबाय मा 0.12 स' जोंना बेखौ जुदि सानजाबोब्ला जों मा जायो 0.12 मा मोनगोन बेवहाय x दङ x प्लास बेयाव जोंहा मा दङ 0.65 माइनास 0.10x बेयाव जोंहा मा दङ 0.3 2.3 जाहैबाय दानाबा जों मा खालामगोन बेखौ जोङो इथिंजाय लाना थांग्रोगोन स' बे राननाय जाना दङ बेजों राननाय जानानै दङ नैबे 0.3 स' बेखौ आं बिथिंजाय लाङोब्ला माजों सानजाबनाय जाहैगोन स' बेवहाय मा खालाम आङो 0.12 x plus 0.65 minus 0.10x is equal to 2.3 into 0.3 okay जोंना मा जाखो 2.3 into 0.3 जाहैबाय दाना बेखौ जुदि सानजाब्ला जों मा जायोना 2.3 आरो 0.3 खौ नाय नोंसोरो 2.3 सानजाब 0.3 3 सानजाब 3 सानजाब 2 थ' मोनसे आरो मोननैसो जों दशमिक जोंनिया न' स' मोनसे दशमिक लाथिख'खौ जोङो सानजाबनो नांगौ खुनु गोनांथि गैया स' मा जोंना 6.9 जायो स' बेवहाय जों मा खालाम नै लाइनाव मोनसे खामानि मावनो हायो आरो जोङो बेवहाय 12x आरो 10x खौ माइनास खालामनानै होलाय बेनिफ्राय 12x निफ्राय जुदि 10x माइनास थांब्ला नाय मा जागोन बेवहाय 0.12x आरो माइनास 0.10x जों माइनास खालामलाय न' x आथ' x फैयो जेबो नङा 2 निफ्राय 0 थाङोब्ला 2 फैगोन 1 निफ्राय 0 1 निफ्राय 12 फैगोन दा मा जागोन जोंनिया 0.2x अब्ला जोंनिया बे माइनास खालामब्ला जों मा जागोन 0.02x समानसिन खालाम ओमफ्राय नैबेखौ आङो समानसिनि उनथिंजाय लानानै थांगोन स' बेखौ जों सानजाबना मा मोन्दोंमोन 0.69 मोन्दोंमोन जोङो बे मोननैखौ सानजाबनानै स' बेयाव लिरबाय आरो बेखौ आं मा खालामगोन बिथिंजाय लानानै थांसै स' लानानै थाङोब्ला जों मा जागोन 0.65 अब्ला जों मा खालाम बेवहाय x खौ लाखिनानै बेखौ जुदि दानख'ना होयोब्ला जों मा मोनो बेखौ जुदि दानख'ब्ला जों मोनो नामा बेवहाय नाय 0.69 आरो 0.65 दानख'नानै मा मोनगोन 9 निफ्राय 5 थांबा
4 6 निफ्राय 6 बा 0 थामहिनबा 0.4 मोनगोन स' जों बेखौ मोनगोन 0.04 ओमफ्राय जों बेखौ थिलाङोब्ला जों मा जागोन बेयाव डिभाइडेड बाय सानजाबनाय दंमोन बियो x जों स' बेयाव 0.02 जाबाय x इजिकेल टु जों दाना बिदि जुदि जोङो दशमिक गोनां अनजिमा जुदि बोखावनो थायोब्ला जों मा खालामनांगौ नाय जों दशमिकखौ जेब्लाबो दशमिकखौ जोङो समानसिनि उनथिंजाय लांनांगौ लानानै थांनांगौब्ला जों मा खालामगोन मोनसे मोननै अनजिमानि जुदि उनाव लांनांगौब्ला जों मा खालामनांगौ बेखौ जोङो जौसेजों सानजाबनानै होनांगौ एबार स' जोङो मा जागोन बेवहाय 0.04 सानजाब बेखौ जों जौसेजों सानजाबगोन आरो गाहायावबो जों मा खालामगोन 0.02 खौ जों मा खालामगोन जौसेजों सानजाबगोन सानजाबना होयोब्ला जोंनिया जागोन बेयो मा x इजिकेल टु 4 इफे सानजाबोब्ला जों मा जागोन बे 2 जाहैगोन बेखौ रानोब्ला 2 सानजाबसे 2 सानजाब 4 3 होनबा x नि मानखौ जों मा मोनगोन 2 मोनगोन स' x नि माना जाबाय 2 स' दाना मा जों मा y नि मान दिहुननांगौ स' y नि मान दिहुननांगौब्ला जों मा खालामगोन जोंनिया y नि मानखौ जों बोरैहाय मोनगोन नै समानथाय नाम्बार 2 निफ्राय जों मोनगोन आदसा बेनिफ्राय जों मोनगोन y नि मानखौ बेवहाय जों x नि मानखौ बेयाव फज'नो हागोन स' दाना मा नाय दानिया y नि सरि x नि मानखौ फज'गोन समानथाय नाम्बार 3 आव फज'स्लायनानै मोनो जों मा फज'गोन नैबे समानथाय नाम्बार 3 आव फज'गोन जों बेवहाय x नि मानखौ बेवहाय फज'नो हागोन सनाय y इजिकेल टु 1.3 माइनास 0.2 x दङ आरो बेवहाय जोंनो मा दङ 0.3 स' बेवहाय जों मा खालामगोन 1.3 माइनास 0.2 x नि जायगायाव जों मा मोनदोंमोन स' बेवहाय जों x नि जायगायाव मानखौ जों मोनदोंमोन 2 स' 2 खौ जों बेवहाय लिरनांगौ 0.3 बेनिफ्राय 1.3 बेनि थासिगोन माइनास आरो नाय बेवहाय 0.2 जों आरो 2 खौ सानजाबोब्ला जों मा जायो 2 सानजाबनाय 4 अके स' दानाबा बेवहाय जोङो लाथिख' दङ लाथिख' दरबाय गैला मोनसेनि सिगां दशमिक दङ स' मोनसेनि दशमिक फैगोन स' जोंनि बेवहाय मा जागोन 0.4 जागोन सानजाबोब्ला बाय 0.3 दानियाबा मा खालामनांगौ आङो बेनिफ्राय बेखौ दानख'ना होनांगौ स' 1.3 निफ्राय आं मा खालामगोन माइनास खालामगोन माखौ 0.4 खौ स' जोंनिया 3 निफ्रायथ' 4 दानख'नाया स' इथिं से इथिं थांबा जोंना मा जागोन 13 जागोन 13 निफ्राय 4 थांबा जोंना मा थागोन 9 थागोन स' बेवहाय जोंना मा जागोन नैयाव बेक लाथिख' जाहैबाय स' 9 जागोन जोंना स' जायोब्ला पइन्टआ बेयाव थाबाय स' जोंना मा जागोन बेयो 0.9 जाबाय बेयो स' बेहाय जोंनाव 0.3 जाहैबाय स' जों दशमिक गोनां अनजिमाखौ जुदि जोङो मा खालामनांगौब्ला दशमिक गोनां अनजिमाखौ जुदि जोङो दशमिक गैया खालामनांगौब्ला जों मा खालामनांगौ उनथिं लाना थांनांगौ बेखौ स' बेखौ जुदि उनथिं लानानै थांनांगौब्ला जों मा खालामगोन बेखौ जोङो 10 जों सानजाबगोन दहायना मामोन जोङो मोननै जोंनिया दहाय मा खालामनांगौ जोङो मोननै अनजिमाखौ जोङो उनथिं दशमिकखौ जोङो मोननै अनजिमानि उनथिंजाय लानानै फैदोंमोन स' बेवहाय जोंहा मा जादोंमोन बेवहाय मा 100 जों मा खालामदोंमोन सानजाबदोंमोन स' जों मा खालामगोन बेवहाय जोङो एबार नैयाव मोनसे अनजिमानि उनाव लांनांगौ नालाय बेखौ आं मा खालामगोन 10 जों सानजाबगोन 0.9 into 10 आरो 0.3 into 10 अब्ला जों मा जागोन बेवहाय सानजाबना होयोब्ला 9/3 जागोन स' बेखौ सानजाब दानोब्ला 3 सानजाब 3 3 सानजाब 3 9 स' जोंना जागोन मा 3 मानि माना y नि माना 3 मोनबाय स' बेनो जाबाय जोंना मामोन दिहुननो गोनां जोंना मामोन दिहुननो गोनां मा फंथायमोन स' y नि मानखौ जों मोनबाय 3 आरो x नि मानखौ जों मोनबाय मा 2 स' बेनो जाबाय जोंना मा एन्सार दानिया नाय नाम्बार 5 आव दङ √2x plus √3y is equal to 0 √3x minus √8y is equal to 0 स' दाना जों मा खालामगोन बेखौ आङो सलुसनाव √2x plus √3y is equal to 0 खौ आङो समानथाय नाम्बार 1 होना लानोसै बेनिफ्राय √3x minus √8y is equal to 0 खौ आङो होना लागोन समानथाय नाम्बार 2 दानियाबा
आङो मा खालामगोन समानथाय नाम्बार 1 एबा 2 निफ्राय आङो जायखिजाया x एबा y नि आं मान दिहुननानै लानांगौ स' बेनिफ्रायबो दिहुननो हायो बेनिफ्रायबो दिहुननो हायो आं माखौ खालामगोन समानथाय नाम्बार 2 निफ्राय आं दिहुनगोन x नि मान अब्ला जोंनिया मा जागोन जाहाथे जोंनियाव दाजाबथायसिन दङ बेखायनो आंहा दिहुननायाव एसे मोजां जागोन स' बेखायनो आङो नैबे समानथाय नाम्बार 2 निफ्राय दिहुनगोन बेखायनो मा खालामगोन समानथाय नाम्बार 2 खौ आङो बिदि लिरना लानोसै स' बिनि उनावहाय √3x - √8y इज इकुवेल टु 0 आं बिदि लिरना लाबाय लिरना लानायनि उनाव नाय आङो √3x खौ आं लाखिनोसै इनि उनावहाय इथिं लाङोब्ला जों मा जागोन √8y जाहैबाय दाना आं मा खालामगोन आंनो x नि मान नांगौ स' आं x नि मानखौ x खौ लाखिगोन आरो √3 खौ आं उनथिंजाय हरोब्ला आंनो जागोन मा √8y बाय √3 स' आं बेखौ होना लागोन समानथाय नाम्बार 3 दानियाबा नाय आं मा खालामगोन बे x नि मानखौ आङो समानथाय नाम्बार एबार मुं फज'गोन आङो बे समानथाय नाम्बार 1 आव फज'गोन मानोना आङो समानथाय नाम्बार 2 निफ्राय आङो x नि मान दिहुननानै लाथ'बाय आरो आङो बे x नि मान मोननायखौ आङो समानथाय नाम्बार 1 आव फज'नानै होगोन स' आं नियाव मा खालामगोन दानाबा x नि मानखौ 1 आव फज'स्लायनानै मोनो x नि मानखौ आङो मा खालामगोन 1 आव फज'स्लायगोन आरो उनाव मा मोनगोन जों नायनोसै दानियाबा समानथाय नाम्बार 1 आव जोंनिया दङ √2x प्लास √3y इज इकुवेल टु 0 ओमफ्राय आं मा खालामगोन बेवहाय √2 आथ' √2 थाबाय x नि जायगायाव जों मा खालामगोन आङो x नि जायगायाव नैबेखिनिखौ आं लिरना होनोसै स' लिरोबा जोंना मा जागोन x नि जायगायाव √8y बाय √3 प्लास √3y इज इकुवेल टु 0 दाना नाय जोंनिया जुदि गाहायनिजों जुदि दाननो हायोब्ला दाननांगौ सब नै √2 आथ' √3 जों जोंना दानजाया बा रानजाया बेखायनो आं मा खालामगोन बे गोजौनि अनजिमाजों आङो सानजाबनानै होगोन स' बेखौ सानजाबोब्ला √2 सानजाब √8 जोंना मा जागोन इयाव √2 सानजाब 8 16 मानोना √16 जागोन बेवहाय √16y बाय √3 प्लास √3y इज इकुवेल टु 0 दानिया √16 माने जोंना मा लिरनो हायो जोङो 4 √16 नि ओंथिया जाबाय जोंना 4y बाय √3 प्लास √3y इज इकुवेल टु 0 दाना नाय आङो बे जों मा खालामगोन बेवहाय जोंना बोखावखोन्दो अनजिमा मोनबाय स' बेवहाय जोंना बोखावखोन्दो गैयाब्लाबो जोङो बेयाव 1 दङ होनना जों मिथियो स' जों मा खालामनांगौ बे बोखावखोन्दो गोनां अनजिमाखौ दाजाबनांगौब्ला जोङो मा खालामनांगौ दुसासे लानांगौ स' जोङो √3 आरो 1 नि दुसासेया जायो जोंनिया √3 स' √3 खौ जुदि √3 नायनोब्ला 1 थांगोन 1 जों इखौ सानोब्ला 4y जाहैगोन प्लास जोङो प्लास √3 खौ 1 जों रानोब्ला √3 थांगोन √3 जों आरो √3 सानजाबोब्ला जों मा जागोन √3 9 माने y इज इकुवेल टु 0 4y प्लास 3y बाय √3 थिं लाना थांनो हायोमोन जोङो नेक्स्टआव लाना थांसै इसिनि लाङोब्ला जों मा जागोन 4y 3y जोंना मा जायो इयाव 7y इज इकुवेल टु 0 इनटु √3 बेदिनो मा जागोन इयाव y खौ लाखिदो 0 सानजाब √3 0 जागोन आरो इसिं थाङोब्ला जों मा जागोन 7 आ राननाय जाहैगोन अके स' राननाय जायोब्ला जोङो मा y नि माना जोंना जागोन मा 0 मानोना जोंनिया जायखिजाया अनजिमाजों जों जुदि 0 खौ रानोब्ला जोंना मा मोनो बेखौ जोङो 0 खौनो मोननाय जायो थामहिनबा जायखिजाया अनजिमाजों जोङो सानजाबोब्लाबो आरो रानोब्लाबो जोंनिया मा मोनो 0 खौ बे 0 अनजिमाखौनो जों मोननाय जायो स' बेखायनो y नि माना जों मा जाखो 0 जाहैबाय स' दानिया जों मा खालामगोन दानिया नैथिंजाय साइडआव लिरनोसै आं बेयाव मा खालामगोन आरोबाव न आरो बा दानिया लिरनो हायो आरो y नि मानखौ बहा फज'गोन जोङो
नाम्बार 3 आव नैबेहाय y नि मानखौ जुदि बेवहाय फज'योब्ला जों मा मोनगोन x नि मान मोननो हागोन स' बेखायनो आं y नि मानखौ बेवहाय फज'गोन समानथाय नाम्बार 3 आव y नि मानखौ समानथाय नाम्बार 3 आव फज'स्लायनानै मोनो जों दाना 3 आव जोंना दङ x is equal to √8 y by √3 √8 into y जायगायाव जों मा मोनखो 0 स' 0 बेवहाय जों 0 फज'गोन आरो बेवहाय √3 जोङो 0 जों जुदि √8 खौ जुदि 0 जों सानजाब्ला 0 बा √3 आरो जोङो 0 खौ जुदि जोङो √3 जों रानोब्ला जोङो मा मोनगोन 0 मोनगोन स' थामहिनबा जोंना x नि मानाबो जोंना मा जागोन 0 जाहैबाय स' जों मा मोनखो y नि मानखौबो जों 0 मोनबाय आरो x नि मानखौबो जों मा मोनखो 0 मोननो हाबाय स' बेखायनो जोंना दिहुननो गोनां मा फंथाया जागोन x आबो आरो y आबो जोंना मा जागोन 0 0 स' बेनो जाबाय एन्सार दानिया जोंना दङ 6 नाम्बाराव 3x by 2 minus 5y by 3 is equal to minus 2 आरो x by 3 plus y by 2 is equal to 13 by 6 दाना मा खालामगोन बे जोंना बोखा खोन्दो महराव थानाय अनजिमाफोरखौ जों मा खालामगोन बोखा खोन्दो गैयै खालामनानै लागोन जों बोखा खोन्दो गैयै खालामनो थाखाय जों मा खालामगोन बेखौ आं मा खालामनांगोन 3x by 2 minus 5y by 3 is equal to minus 2 दानाबा बे जोंना बोखा खोन्दो गैयै खालामनांगौब्ला जों मा खालामनांगौनो बे गाहायनि अनजिमा मोननैखौ जों मा खालामनांगौ दुस्रा लानांगौ स' जोंना दुस्रा लानायाव जेब्लाबो गोसोआव लाखिबानो जाबाय नोंसोरो 2 आरो 3 न' बेफोरबायदि अनजिमा थायोब्ला थामहिनबा बे मोननै अनजिमायाबो रोदा जायोब्ला बा रोदा नङाब्लाबो जे मोननै अनजिमानि गेजेराव जुदि आगोसार सानजाबगिरि मोनसेबो जुदि मिलायनाय थायाब्ला जों बेखौ जों मा खालामनांगौनो डाइरेक्ट सानजाबनानै होनांगौ स' बेफोरबायदि अनजिमाखौ जों मा बुङो लोगो रोदा बुंनाय जायो अब्ला जोंना 2 आरो 3खौ जों मा खालामगोन डाइरेक्ट सानजाबनानै होगोन 3 6खौ जोङो 2 रान 3 थांगोन 3 आरो 3 सानजाबनानै हो 9x माइनास दङ माइनास 6खौ 3 रान 2 थांगोन 2 दो 5 सानजाब 10 जागोन 10y is equal to minus 2 बेनिफ्राय जोङो 6खौ इथिं लानानै थां 9x minus 10y is equal to minus 2 into 6 9x minus 10y is equal to मा जागोन minus 12 बेनिफ्राय जों मा खालामगोन बेखौ इकुवेसन नाम्बार 1 होननानै ला आरो जेनेबा मा दंबावो जोंनिया नेक्स्ट दङ जोंनिया x by 3 plus y by 2 is equal to 13 by 6 दानिया मा खालामगोन बे मोननै अनजिमानिबा जों मा खालामगोन दुस्रा लागोन स' बेनि दुस्रासायाबो जोंनिया जागोन मा 6 3 सानजाब 2 6 6खौ 3 रान 2 थांगोन 2 सानजाब x 2x दाजाब 6खौ 2 रान 3 थांगोन 3 सानजाब y 3y is equal to 13 by 6 बेवहाय मा दङ बेवहायबो 6 बेबो 6 जों बेखौ दाननो हायो बेनि उनावहाय जोङो मोनगोन मा 2x plus 3y is equal to 13 बेखौ जों होगोन समानथाय नाम्बार 2 दानिया जों मा खालामगोन आङो समानथाय नाम्बार 2 निफ्राय दिहुनना लानोसै माखौ आङो x बा y नि मान दिहुनना लागोन स' आं y नि मान दिहुनना लाग्रोनोसै 2x plus 3y दङ बेवहाय is equal to 13 3y is equal to 13 minus twice x y is equal to 30 minus twice x by 3 स' बेखौ लागोन समानथाय नाम्बार 3 दानिया आङो बे समानथाय नाम्बार 3 आव y नि मान दिहुनना लादों स' y नि मानखौ आं बहा फज'गोन समानथाय नाम्बार c आव फज'गोन नै c आव बेवहाय मानोना आङो समानथाय नाम्बार 2 निफ्राय आङो बे समानथाय नाम्बार 3 खौ दिहुननानै लादोंमोन बेखौ दा बेखायनो जों मा खालामगोन y नि मानखौ c आव फज'स्लायनानै माने मोनो c आव जोंनिया दङ मा c आव जोंनिया दङ 9x minus 10y is equal to minus 12 9x minus 10y is equal to minus 12 दाना मा खालामगोन 9x थानोसै ओमफ्राय minus 10 थाबाय y जायगायाव फज'गोन मा बेखिनिखौ फज'गोन बेखिनि मानखौ y जायगायाव फज'गोन आं माने मा 13 minus twice x by 3
equal to minus 12 by next थानसै minus जोंना बिजों रान जाया नालाय न रान जायाब्ला आङो गोजौनिखौ सानजाबनानै होनांगौ स' 730 सानजाबनानै हो 13 सानजाबनानै हो जोंना मा जागोन 130 जागोन माइनास नियाव माइनास दंमोन बेवहाय जोंना मा फैगोन माइनास फैबाय बिजों माइनास फैबाय नोंसे प्लास जागोन एबा 10 सानजाबनै 20x बेजों मा दङ 3 दङ माइनास 12 ओमफ्राय नाय जोंना बेयावहाय जोंना मा दङ से थायो जोंना बेवहायबो स' बेबो बोखावहोदो महराव दङ बेबो जोंना बोखावहोदो महराव दङ स' अब्ला जों मा खालामो बेखौ जोङो दानख'नांगौब्ला जों मा खालामनांगौ बे मोननै अनजिमानि जोङो दुस'सा लानांगौ स' दुस'सा लादानोबा से आरो 3 दुस'सा जागोन जोंहा 3खौ सेनो रान 3 थांगोन 3 3 9 27 x थाबाय माइनासा माइनास 3खौ 3 रानोबा से थागोन सेजों सेजोंनि खिनिखौ सानजाबनानै जोंना मा थागोन बिखिनियानो थागोन 130 plus 20x is equal to जों मा थागोन माइनास 12 जेनेबा आं मा खालामगोन बेखौ आङो मिथिनो लानो थांगोन एबार बेखौ अब्ला जोंना बिथिंजाय जोंना दङ बेयाव 27x minus 130 plus 20x is equal to minus 12 into 3 एबार नाय 27x आरो 20x 47x is equal to आं बेखौ बिथिं लांसै एबार बेखौ सानजाबनानै होग्रो फार्स्टआवनो 12 सानजाब 3 36 माइनास 36 बेखौ बिथिं लाङोब्ला प्लास 130 47x is equal to बेखौ दानख'नानै हो जोंना मा जागोन जोंना 130 बेयावहाय जोंना दङ 36 10निफ्राय 4 थांबा 6 थांबा 4 आरो बेयाव जों मा थागोन 12 थागोन नालाय 12निफ्राय 3 थांबा 9 थामहिनबा 94 थागोन x खौ लाखि 94 by 47 जुदि जों बेखौ रानब्ला 47 सानजाबसे 47 सानजाबनै 94 स' जों मा मोनगोन x नि मानखौ जों मा मोनगोन 2 मोनबाय अके अब्ला जों मा खालामगोन बे 2 नि मानखौ x नि मानखौ जोङो मफाव जगोन एबार समानथाय नाम्बार 3 आव बेवहाय नैबेहाय बेयाव फज'ना होयोब्ला जों y नि मान मोनगोन स' आङो मा खालामगोन एबार दानिया x नि मानखौ 2 आव 3 आव फज'स्लायनानै मोनगोन खोनाबाय नाय जोंनिया 3 आव दङ मा समानथाय नाम्बार 3 आव y is equal to 13 minus twice x by 3 अब्ला जों मा खालामगोन 13 minus 2 into x नि जायगायाव 2 फज'नानै हो by 3 13 minus 2 सानजाबनै 4 by 3 बेजों जागोन 9 by 3 अब्ला जों मा मोनगोन बेयाव 3 सानजाब 3 माने मा 3 मोनगोन स' जेनेबा y नि माना जोंना जागोन मा 3 स' जों मानखौ y नि मानखौ जोङो मोनबाय मा 3 आरो x नि मानखौ जोङो मोनबाय 2 स' बेनो जाबाय जोंना मा दिहुननो गोनां मावफुंथायमोन स' एन्सारा बेनो जाबाय